SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 15 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बर'नि फिसा हिमानि नार्जारि बिथांजोआ IIT गुवाहाटीनिफ्राय केमिस्ट्रि आयदायाव PhD बिमुंखौ मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। बिथांजोआ सोनाब बंगनि सिलिगुरिनि हिमन्त कुमार नार्जारि आरो रुपम नार्जारिनि आंगो फिसाजो। 135थि डुरान्ड कापआव बडलेण्ड FCनि हानजायाव बे बाराव नुनो मोनगोन सिथु बसुमतारी बिथांखौ। डबकानि मदारट'लीयाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। फुख्रियाव दुगैनो थांनानै जिउ खहा जानांदों 3 हौवासा हिन्जावसाया। खौरां मोननाय बायदिब्ला सन्धिया बर', पवन रावतिया आरो प्रिति बर्मनआ जिउ गोमादों। 14 नं चिरां दुवार BTC बियाबनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय सामफुर दैसायाव पाक्का दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा। BTC सोरखारा क'क्राझार जिल्लानि धुबुरी सिमानि 900 बिगा हाखौ APDCLनो हगारनायखौ हेंथा खालामदों दुलाराय आसाम ट्राइबेल संघआ। इभिक्सन सिनांनाय बर' नङै गं 93 नखरफोरखौ BTC सोरखारा मालगाव ओनसोलाव फिन फसंथान होनाय खामानिखौ गोख्रोङै बेरेखा खालामनानै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों दुलाराय आसाम ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला समितिया। XNDFBनि नंखाय मुं लानानै रां खांदों होननानै अजद होनायनि सायाव खेंफोरथि होदों अल XNDFB एसोसिएशन कमिटिया। थांनाय सानखालि माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों बारग' NDFBनि सिला बसुमतारी बि सुदेम बिथाङा अल XNDFB एसोसिएशन कमिटिनि सोद्रोमाफोरखौ XNDFBनि नंखाय मुं लानानै BTC सोरखारनिफ्राय 2 लाख रां होगोन होननानै साफायाव 3,000 रां खांदों होननानै खौरां फोसावनायनि सायाव खेंफोरथि होदों XNDFB एसोसिएशन कमिटिनि आफादगिरि चन्दन बाले आरो नेहाथारि रिंखां मुसाहारि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बेबायदि जेबो रां खांनाय जायाखै आरो सिला बसुमतारी बिथाङा XNDFBखौ आथिखालाव गैलिया होननानै बुंनाय बाथ्रानि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आफादनि मावथिफोरा। क'क्राझार जिल्लायावबो सा 298 सुबुंफोरनि देहायाव HIV पजिटिभ मोनदों होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटीनि SOG WGPD आरो गुरुचक थानानि OC बिक्रम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया बक'नि ड्राग्स फालांगिरि महरम आलीखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटी ISBTआव 100 ग्राम 100 याबा टेब्लेटजों लोगोसे हमनो हायो। BTC सोरखारा क'क्राझार जिल्लानि धुबुरी सिमानि 900 बिगा हाखौ APDCLनो हगारनायनि हेंथा खालामदों दुलाराय आसाम ट्राइबेल संघआ। दिनै जोङो BTC चिफनिसिम मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। मानोना जोंहा APDCLनि मुङै आदानि कम्पानि जिहेतु मालगाव एरियायाव जिहेतु 549 आरो 466 बे दाग नाम्बार बे मोननैजों गासै 938 बिगा बे हायाव जे बिथांमोननो APDCL कम्पानिनो जिहेतु मोनसे बेखौ प्लेसखौ खालामना होदों। दा बिनिफ्राय जों गासै जों मिथिनो मोन्दों 93 जे मुस्लिम सम्प्रदाय बिथांमोनखौ जों बेनिफ्राय बोखारनानै जिहेतु ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जिहेतु बालाघाट नायगाव बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जे मालगाव गामिनि BGR फिल्डआवहाय 403 नाम्बार जे दागाव 71 बिगा हायाव बे बिथांमोनखौ बे एभिक्सन खालामनानै बिथांमोनखौ बेवहाय मोनसे जायगा स्टार्ट खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव जोङो बिनि एगेन्स्टै जाहाथे बिथांमोनखौ बेवहाय दोननो मोना बे हिसाबै जोङो जोंनि ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय जोङो सिनिसिम दिनै मेम'रेन्डाम होदों। मानोना 1886 सन 1882 मायथाइ बे समाव मोनसे एक्ट बानायलांदों जे आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट हिसाबै खुनु BGR फिल्डआवहाय खुनु मानसिफोरखौ जोङो बेवहाय मोनसे बसबास खालामनो दोननाय बा मोनसे भारा हिसाबै दोननाय बा बेखौ एलटमेन्ट खालामना होनो हानाय बेबायदि मोनसे आयेनाव गैखाया। बे हिसाबै बेवहाय जे 403 नाम्बार दागाव जिहेतु मालगाव बे रेभिनिउ आन्डाराव थानाय बे ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय बे हायाव जे दिनै बिथांमोनखौ दोनफैनो नागिरदों। दा बिनि सायाव जोङो प्रतिबाद खालामदों आरो बेखौनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्टनो मोनसे गोसोखां मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों जाहाथे बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ आयेननि नोजोरजों
जाहाथे बे जिनिसखौ बोखांनानै गुबुन जायगायाव दोनहैयो बेखिनि जोङो दिनै मेम'रेन्डाम होनाय जादों आरो दिनै बे मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे दिनै जों आबर दिसायावबो हैनाय जागोन दा बेखिनि दा जोङो थांनाय 20 थारिखखालि जोङो माने बे जायगायावबो जों गिदिंनानै नायदों दा बे जिनिसखौ जोङो रायजो राजाजोंबो बेखौ कनसाल्ट खालामबाय जिहेतु बिथांमोनहा बे जायगायाव जिहेतु हाबफैयोब्ला जिहेतु खुब उसुबिदा जाहैगोन जिहेतु बे जिनिसा जाहैबाय जोंहा ट्राइबेलफ्रा मोसौ मोसा फिनांगौ मोसौ मोसा फिनो थाखाय जोंनो मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे आयेन खालामनानै दोनखानाय जिहेतु बे ग्राजिं फिल्ड बिजिआर हिसाबै जिहेतु मोनसे बे जिनिसखौ थिखानाय दङ दा बे जायगाखौ जाहाथे खुनु पद्दायैबो माने बै स्ट्रिनिफ्राय बोखारनानै बै जायगानिफ्राय बोखारनानै जाहाथे बे जायगायाव लाबोआ बेखिनि बिनि गुनैनो जोङो दिनैहाय बे मेम'रेन्डामखौ होनाय जाहैबाय दा एसेखिनियानोसै बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों BTC-आव दासिम सिन्डिकेट नुवाखै टलगेटसो नुदों होनना बिक्रम दैमारिया फोरमायथिदों सिन्डिकेटनि खोथा किन्तु आङो BTC-आव दासिम सिन्डिकेट आं नुवाखै किन्तु आं टलगेटसो नुदों BTC-आव आङो टलगेटसो नुदों सिन्डिकेट आं नुवाखै टलगेटआ जोंहा दोङो गसाइगावआव मोनसे पाटगावआव मोनसे आरो बिजनियाव मोनसे बे जाबाय टलगेट बिनि फैसाखौ कुनु मन्त्रि MLA MP मिनिस्टार बा BTC-नि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमा मोना बियो अनलाइनसो दानलांखायो नोंसोर गारिजों थांलाय गारिजों नोङो थाङोब्ला डाइरेक्ट नोंनि एकाउन्टनिफ्राय अनलाइन टलगेटनि जितु स्केनिं मेसिन बियो दाननानै लाना थाङो बिथांमोना अपोजिसन पार्टिया मबे सिन्डिकेट मबे मा आं बेखौ बुजिया नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव मोनसे सिन्डिकेट दङमोन नों जिखौ सोंदों बे सिन्डिकेटआ ओरैबायदि दुरान कापखौ लानानै नोङो फैसा हिसाब होनानै बोख्लबना जानाय बे मोनसे सिन्डिकेट नलेज फेस्टिभेलखौ लानानै हिसाब होनानै फल्स हिसाब होनानै फैसा बहनना जानाय बे मोनसे सिन्डिकेट लिटारारि प्रग्रामफोरखौ लानानै स्पर्ट्सनि इडुकेसननि सिस्टेमफोरखौ लानानै खालामनाय प्रग्राम फैसा बोख्लबनाय बेफोरसो मोनसे सिन्डिकेटमोन बेखौ टटेलि हाग्रामा महिलारि सारा फैनाय लोगो लोगोनो बेफोर प्रग्रामफोरखौ दिनै सारा फोजोबदों दा बिनिखायनो आं बुंनो सानो BTC-आव खुनु सिन्डिकेट गैया BTC-आव टलगेटसो दोङो गसाइगाव पाटगाव आरो बिजनि बेयाव जोंहा BTC नांजाबनाय टलगेटसो दोङो बिनि फैसाखौ रावबो मोना थेंक इउ